सब समय strict जोंनो बुजिनो चेष्टा खायो बाहाय के ताम खालायमान इनके ओ जागाव बिनि contribution गोबांमा तंमा जागाव जे और जे allegation रोखा जे बिन थानी को अजुग खरसा अजुग बर क्वालिफाइड या बिनि ते कॉलेज रंनि गोबांमा हामियांगै तंखा जे नेक्स्ट जनरेशन नि स्टूडेंट्स रok रों सोलोंमो गाहामखे मायां तंखा इनके आबोनि कक फिरंमां बर ना मुसुंगो जे आइसा काइसा कॉलेज रों सोलोंनाय फोरोंनाय रक से जे सब्जेक्ट नो फोरोंगो आचा प्रिंसिपल तो जतो जागा थांगिबो फोरोंगला आ जागानि जे रिजन नखा जे गाहामखे कॉलेज डेवलपमेंट बसाङाव गाहामखे रान खाइबे आं तंमानि रिजन नखे जे जों आगिनि थेखनो जे पास आउट तंनाय रक ते जे प्रेजेंट तंनाय स्टूडेंट्स रक लाइसुइनायनि गोबांमा नि रों सोंमानि जे डिपार्टमेंट दङ हास्ते हाफां थानि बलाइसुनाय एडिसि हाफां जे तंनाय थानि जों जे मानसा आगिनि थेखनो आगि जे एडिसि हाफां तंनाय बं थानि बलाइसुनाय खा दाबो जे दं तंनाय थानि बलाइसु दङ जे मानसा जों ट्राइ खाइ दङ बाहायके डेवलपमेंट खाइमान होननाय गा जागा कंट्रीब्यूशन सारनि तो दङ जे सिन प्रिंसिपल इंचार्ज नि दङ बैनि लोग लोगोबो जे मानसा ट्राइ जोंबो जे मानसा ट्राइ खाइ दङ इनके जे कॉलेज नि जे डेवलपमेंट नि रान yang तंमान कारण एलिगेशन तो बिनि पर खाइके दंगला कारण बतो जे मानसा बिनि खाइ दङ इनके ओ जागाव अपन लोग लोगी ते किसा कोइनो मुसुंगो जे कन्डेम खाइमानि लोग लोगे जे जों चिनि दाउ जे एडिसि हाफां तंनाय दङ बचिनि काइसा कोइमु जे बसाङो जों तो चिनि हुकुमनो मथांगना बागैसे कॉलेज खुलुजामानि बा किसा अदिगेवो किसा जोंना नजर रेखेबा कारण चिनि हुकुमनो ति सानाय अमनो ति जों प्राउड फील खायो जे मानिने ति जों प्राउड फील खायो के आ मानिते के जों ता किसा माने नायकल जाखांके बा जों किसा चिनि हुकुम ते पुजु कानाय नेक्स्ट जनरेशन जे स्टूडेंट्स फाइनाल रबो ते तुरु अदिगे हाफारो ताइसा खावारनाय आरताय तामनिगे जों आगि ओ जागा सोलोंपुरो बसे स्ट्रगल मा खाया जे रों सोलों तंनाय रक जागा बयबे साजागो म्यूजिक कॉलेज थांगै परिवि ताम मानाय आरो ताम लाइफ दं फ्यूचर ताम दं कुनु करिया जागा इनके आमते हाइगंमा जों फेस खाइमा फाइया अबन बागै जों नेक्स्ट जनरेशन जे तंनाय आरो प्रेजेंट प्लस जे बसाङाव फाइ तंनाय रङ जों अबनो बंनो तुइ बाहायके जों चिनो बसाङाव कॉलेज नो डेवलपमेंट खाइमान बाहायके बंनि बखाव चिनि कॉलेज नि बागै रों सोलोंमुं सिनि हुकुम मुकुमनो बाहायके बसाङाव तो बनान